हेलौ लोगोफोर, बे मोनसे भिडिअखौ नायना लाग्रो, बिनि उनाव नोंथांमोना माखासे बाथ्रा एक्सप्लेन खालामनानै होगोन। थ' नायलांनानै लाग्रो नोंथांमोना। जोंनि गफुरनि रायजोफ्रा बिपिएफ हान्जानो भट होनाय नङा। मानो होननानै बुङोबा बिथांमोना गफुरखौ दानो फैयाखै, बरंस' हाबखानाय गामिखौ मारै दाननो हागोन बिनिसो षड़यन्त्र खालामनो फैदों। आरो बेखौ जोङो गामि गामि न'खर न'खर जों बे खौरांखौ जों फोसावगोन इउपिपिएल जानानै। महिलारिया गफुरा बिटिआरआव हाबनांगौ होननानै मालाबाबो जोंखौ मदद होफेराखै। बरंस' बियो माखासे संगठनफ्रा केस होनायाव सिंजों बियो थुनजलायनासो होदों, माने जोंनाय अराव गिहि लुना होदों। बेनिखायनो गफुरनि रायजोआ बे बाराव माने बिपिएफआव भट होनाय नङा, बेखौ कनफार्म। आरो बिपिएफआ बाहाय लस जागोन। बस्थायै बस्था फैसा लाबोनानै राननानै जाहो, खिन्थु गफुरनि रायजोआ जागोन फैसाखौ, खिन्थु भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होगोन। थ' नोंथांमोना नुबाय लोगोफोर, गफुर हालामनि होननानै बुंदों बिथांमोना बे ओनसोलाव बिपिएफनि लागै भट होआ आरो बिपिएफआ मा बेफोरनि फारसे बिथांमोना बुंदों आरोना, नोंथांमोनाबो खोनाबाय। स' केस होनाय होयिनि बाथ्रायाव आंनि खोनानायाव केस होदोंमोन नंगौ, बिटिआर एकर्डनि सायाव माखासे दफाफोरखौ लानानैसो दै गामि दानख'नो मोना बेफोरबादि बाथ्रा, बा जोंनि बिटिसिनिफ्राय हाखौ गामिफोरखौ दानख'नानै जोंनि हाखौ खमायनो मोना बेफोरबायदि बाथ्राफोरखौ माखासेखौ लानानैसो केस होदोंमोन दे। दा बिनि सायावनो दिनै बिथांमोना बिपिएफ हान्जाखौ लानानै प्रेस मिट होदों नंगौ। नाथाय नोंथांमोना राजखान्थि हान्जाजों लोब्बा दङब्ला राजखान्थि हान्जानि जानानै बुंदे बाथ्राफोरखौ। नाथाय नोंथांमोना बे समाव बुंनाय बादि नुदों जोंनि गफुर हालामनि रायजो राजाफ्रा होननानै। रायजो राजाफोरखौहाय पलिटिक्स हान्जानि सिगाङाव गाज्रि नोजोराव दाखोलै आरोना, बे मोनसे साननो गोनां बाथ्रा दे। जुदि नोङो गाज्रि नोजोराव गावनि रायजो राजाफोर पलिटिक्स हान्जानि नोजोराव गाज्रियाव खोलैदोंब्ला इयुनहालागै मा जानानै थागोन बेयो? बे पलिटिक्स हान्जाया नोंनि गामिनि मानसिफोरखौ अनगोन ना अना बेखौबो साननांगौ आरोना एसे। उनावहाय नोंसोरनो खाबुखौ होगोन ना होआ बेखौबो साननांगौ। जिखियानो जा, इउपिपिएलआनो जा, बिजेपिआनो जा, बिपिएफआनो जा, कंग्रेसआनो जा ना, जोंनि गामिया रायजो राजायानो उमुक हान्जाखौ नायनो हाया बेबायदि बुङा दे। सोरबाफोर राजखान्थि हान्जाजों लोब्बा थानानै जोंनि बेबायदि हान्जाया बेखौ माबा मोनसे बुंनो सानदों, बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बेलेग। हान्जा गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ लानानै बुंनाय बाथ्राया बेलेग। नाथाय रायजो राजाखौ नोंथांमोना सरजाबफानानै होनो नाङा बेफोरबायदियाव। दिनै रायजो राजाफ्रा माबा पलिटिकेल हान्जाजों गाज्रि मोनजानाय जायोब्ला खाबुफोरखौ खोमानानै लानो गोनां जायो आरोना। दिनै आं बेखौ बुंबाय। भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना। फैगौ दिनाव बिपिएफनो भट होनाय माने गावनि न'आव पापखौ माने लिंनानै लाबोनाय। गतिके बै पापिफोरखौ ज्राब गारजोबनानै जोंनि जे दिनैनि गोथार जोंनि जे इउपिपिएल दोलो, जे सैथोनि दोलो, बेवहाय जाहाथे गासिबो फैनानै जाहाथे जोंजों ज' जाजाय। जोंनि जिहेतु बिपिएफ दोलोआ गाख्रबनानै दोनदों, जिहेतु जोख्रबनानै दोनदों। स' दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा डिआर नाब्ला सारखौ लोगो हमनो हामारासै आरोना। मा जानो थाखाय लोगो हमनो हायाखै जोंथ' मिथिला, बुंनोबो हाला। जोंनि साननायावलाय जों साननो हागोन ना गोबां बाथ्राखौ, बा बिसोरो डिआर नाब्लाजों थाफानो गोहो गैया दिनैनि दिनाव बेखौ बुंनो हागोन। आरो मोनसे, जे डिआर नाब्ला सासे क्रिमिनेल हिसाबै जेलाव दं, जेला बिसोर क्रिमिनेलफोरजों बिसोरो लोगो लाफानो हाया, मानोना बिसोर मोजां मानसि। बेबो मोनसे जाहोन जानो हागौ। स' दिनै बा डिआर नाब्ला सारखौ लोगो हमोब्ला सोरखारनि नोजोराव बिसोर गावसोरबो गोग्लैनो हागौ, बेखौ गिनानै लोगो हमाखै जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' बिसोरनो मोनसे भिडिअ। आरोबाव बेजोंनो लोगोसे आं भिडिअ लाबावदों माखासे। राकेश ब्रह्म सासे इएम आरोना, बिथाङा दिनै बुंदों बिपिएफनि फारसे। बिपिएफआ पापि, बा बिपिएफखौ देरहाहोनाय माने गावनि न'आव पापखौ लाबोनानै लानाय, बेफोर बाथ्राया आरजाथाव नङा दे, गनायथाव बाथ्रा नङा बेफोरो। सासे दैदेनगिरिनि खुगायावहा बेफोरबायदि पापनि बाथ्राया फैनाङा आरोना। जिहेतु गावनो पलिटिक्सआव दंखायो जेला, नों गोथार मानसि नङा। आरो इउपिपिएलखौ मा बुंबावदों? गोथार हान्जा होननानै। बिपिएफआबो गोथार हान्जा नङा। जिखुनु गासैबो राजखान्थि हान्जायानो गोथार जानो हाया मालाबाबो। लोगोफोर मा बुङो नोंथांमोना? मालाबा राजखान्थि हान्जाया सोरबा न'खरखौ, सोरबा बेक्तिखौ, सोरबा ओनसोलखौ थगायनानै खामानि मावग्रा बेबायदि हान्जाफोरा गोथार जानो हागोन ना मालाबा? सोरबा दुखिया गोरिब मानसिया थाइसे थाइनै थाखा बिनो थांब्ला गैया होननानै सोरबा खनसेबाबो मोफ्लाङो, बेबायदि मानसिया गोथार जानो हागोन ना? बा दायोनो जों नुबाय नै बिपिएफआ मानो पापि, बा बिपिएफखौ लाबोनाय माने पापखौ लाबोनाय। अब्ला बे गुबुनखौ सोंखारनाया मोनसे गोथार जादोंना बाथ्रा? गोथार बाथ्रा ना बेफोरनो पाप। गुबुनखौ सोंखारनायानो पाप। दिनै जों गासैबो पापखौनो मावगासिनो दङ ना, नाथाय गावखौल' गोथार खालामनानै, गोथार बुंनानै लानाया बिनि लासिंसिं जादों आरोना। बे गावहानो दिनैनि दिनावहाय गावनो अगियानि बायदियै, गावनि गियान गैयै गावनो पापि बिखौसो दिन्थिनानै लानाय जादों आरोना बे राकेश ब्रह्मआ दिनै सासे इएम जालायनानै आरोना।
बेजों लोगोसे लोगोफोर जोंहा जेबायदि गहपुर बिश्वनाथनि माखासे गामिफ्रा जोंनि बिटिआरआव हाबबाय आरो बिसोरो दिनै गुबुन गुबुन कनस्टिटुयेन्सिफ्राव बियाबफ्राव भट होनो मोनगोन दिनैनि दिनावहाय। दा बिसोरो भटखौ गावनि गामियावनो होनो मोनगोन ना जोंनियावहाय फैनानै होनांगोन बेबायदि साननो गोनां आरोना दिनैनि दिनाव। बेजोंनो लोगोसे बिसोर बबे डिस्ट्रिक्टआव हाबनानै दङ दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव। थ' बिथांमोना माबा मोनसे खामानि मावनो थाखाय कर्टनि खामानि मावनो थाखाय सार्कोल अफिसनि खामानि मावनो थाखाय बिसोरो सिदा माबा फैनांगोन माजबाद आरो उदालगुरियाव फैनांगोन दिनैनि दिनाव बे गहपुरनिफ्राय। जिहेतु जोंहा गामियाल'सो सोसनजादों बिसोरनिया जोंनि बिटिआरनि मेपआव गैया दासिमबो बिसोरनि गामिफ्रा। अब्ला साननो गोनां आरोना बोरैबाफोर जेंनायाव गोलैनांगोन जानांगौ जों गोलैनांनो हानाय जानांगौ नामा बेफोर ओनसोलफ्रा बेफोर गामिफोरा दिनैनि दिनावहा जिहेतु जोंनि नुनायाव साननायाव ना मा बुङो रायजोफोर लोगोफोर। जिहेतु बिसोर जोबोद गोजानाव दिनै बिनिफ्राय खमावबो सानसेयाव थांलाय फैलाय खालामनो हाया बिसोरो कर्टआव खामानि मावनो फैयोब्ला बा सार्कोल अफिसाव खामानि मावनो फैयोब्ला दिनैनि दिनावहाय आरोना जोंनि उदालगुरियाव माजबादावब्लाबो जोबोद गोजान आरो बिसोरनि लागै खामानि मावहैनायाव जोबोद माबा मोनसे जागोन बादि मोनदों आरोना आं दिनैनि बे दिनावहाय। ना जोंनि एमसिएलएफ्रानो थांनानै बेयाव खामानि मावहैगोन ना इएमफोरानो थांनानै नायहैगोन समखौनो मोननाय नङा बादि मोनदों आरोना। जिहेतु जोंनि गावनि ओनसोलावनो खाथि खालायावनो बिसोर सम होनो हाया बेस्थ'तानि थाखाय गावबा गावनि बिजिनि थाखायनो। दा बैफोर गामिफ्रा दिनै जिहेतु बिटिआरनि मेपआव बिटिसिनि मेपआवनो गोलैखायाखै। जेब्ला बिटिसिनि मेपआव गोलैयो अब्ला जों बांसिन बिनिख्रुइ गोजोननायखौ मोनबावगोन आरोना। जेब्ला बिटिसिनि बिटिआरनि एरियाया बेसेबांखिनिया जाबाय होननानै ओनसोलखौ मोनसे मेपआव सोसननो हायोब्ला साबसिन जागोन आरो बै ओनसोलफ्राव गावबागाव मोनसे डिस्ट्रिक्ट बहायनानै गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो मोनसे मा थांगोन कर्ट बा बेफोरबादिनो सार्कोल अफिसफोरखौ बानायनानैहा गावबागाव ओनसोलावनो खामानि मावनो हागोन आरोना सुबिदा जागोन बेफोरबादि जायोब्ला। नाथाय गामिखौ सोसननानै बै ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबांबा गोजानाव फैनानै दिनै खामानि मावफैनो गोनां जायोब्ला कर्टआव सार्कोल अफिसाव फैनो गोनां जायोब्ला माबायदि जागोन ना बिसोरो भुगिनांगोन नामा बेफोरबायदि समनि थाखाय जोबोद आंखालाव गोलैगोन नामा बिसोरो बेबायदि जागोन नामा बेखौ आं दिनै नुबोदों सानहरदों आरोना। ज' बिटिआरआव जोंनि बिटिसिजों सरजाबफानायाथ' जोंनि लागै गाज्रि नङा मोजांसो नाथायबा आं बेखौसो सानदों आरोना दिनै बेबायदि गोजान जायगानि गामिफ्रा दिनै बेयाव सोसनजायोब्ला बोरै जागोन। जुदि हायोब्ला डिस्ट्रिक्ट वाइसआवनो गावबागाव ओनसोलावनो मोनसे मेपखौ बिटिआरनि मेपखौ बानायनानै गोख्रों मोनसे बिटिआर खालामनो हायोब्ला मोजांमोन आरोना। दिनैनि दिनाव बे गामि सोसननायल'जों जोंहा बेले बेजेसो जानो हागौ आरोना साननो थाङोब्ला बोरैबा। थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट सेक्सननि फोरमायलायदो ना। आंथ' जेबो बुंनो सानाखै डिआर नाब्लासारा दिनैनि दिनाव थांफिननो गोनां जासिगोन बेबो मोनसे दुखु जानानै फैदों। जेसेबां हायो थाबै जोंनि दैदेनगिरिफोरा सफ'नो हायोब्ला मोजां नङाब्लाथ' सोंखारिखागोन जायोब्लाबो ना जिहेतु सागानगिरिखौनो दिनै जेलाव मानो दोनदों होननानै। नोंथांमोना आरो बे सोंखारिनायखौ नोंसोर खोनासंनो नांगोन जायफ्रा दा सरकाराव दङ बिथांमोना ना बेखौनो सोरखौबा गाज्रि मोननानै सोरखौबा माबा मोनसे मोननानै बुंब्ला जानाय नङा आरो। गोबाङानो दिनै राजखान्थि हान्जायाव लोब्बा गैया थेवब्लाबो नोंथांमोननि सायाव बेबायदि खावलायनाय बा नोंथांमोननि सायाव खुद्रिनायखौ बाथ्राफोरखौ बुङो नाथाय गोबाङा पलिटिक्सखौ लानानैबो बुंनो नांगौ नाथाय माखासेया पलिटिक्सखौ लायालासेनो बुंब्लाबो बेखौ पलिटिक्सजों सरजाबग्रा माखासे मानसिफोर दं आरोना इउपिपिएल हान्जानि मानसिफ्रा। दा बैफोरबादि मानसिनि थाखायनो दिनै इउपिपिएलआ गाहायाव गोलैगोन आरो बिपिएफआबो जुदि गावसोरनि माबाखौ लानानै गाज्रि गाज्रि बुंबाय थायोब्ला बिसोरबो गावसोरनि मानखौ गाहायाव खोलैनानै लानाय जागोन बेबायदि जागोन आरो जोंनि राजखान्थि हान्जाफ्रा। दिनै बेफोरबादिनि थाखायनो जोंनि बर'फ्रा माखासे गाज्रि मोननानै बा दुखु मोननानै जानो हागौ बिजेपि हान्जायाव थांदों सोरबा कंग्रेसआव थांदों गुबुन गुबुन हान्जायाव हाबहैदों बेबायदि जानो हागौ आरोना। थ' बेनिखायनो जोंनि खुगा रावफोरखौ मोजाङै बाहायनानै खामानि मावलाङोब्लासो जोङो मोनसे मा खौसेथि आरो जौगानायखौ लाबोनो हागोन आरो ना। थ' भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय।